नै लोगोफोर माने दिनै ओपनिं सेरेमनि दावखा बिदै बर' सावथुननि माने दिनै ओपनिं खालामगोन आरोना फार्स्ट माने सुब मुहुरत होननानैबो मिथियो दिनै फार्स्ट नोंथाङानो माबादो होनबालाय खालामदो गैया मानसि आदायाथ' फैया परिखा दं आया माबाया फैया जों आदाया फैगौ सानै साथामसोल' फैसिगोन दा इसोरो उनावसो फैगोन बाखिया उनाव फैनायखौ जों नांथ'ला बेनो मोजां जाबानो आं सिजनखौ फैगोन गेलेगासिनो दैमुआ सोर फैगोन गिदिर गोलावफ्रा बिनिफ्राय आं खबर देलायहोगासिनो जी व्यक्ति हासान खिथा दे जीवन व्यक्ति महिला जातक जातिका ओंखारनो गोनां जानाखि दावखा बिदै बर' सावथुन बेनि बेखेवनाय हाबाफारिया दान्दिसे समनि गेजेरावनो जाफुंनानै थांगोन बेनिखायनो जायफोर बिथांमोना दिनै दावखा बिदै सावथुनाव बाहागो लानो एबा फाव खालामनो होननानै नुजाथि फैदों शुटिं बेखेवनाय हाबाफारियाव जाहाथे बयबो नुजाथि फैयो बेनि थाखाय नोंथांमोन बयखौबो खावलायहरनाय जाबाय बेखौ आं दा हौवानि खोथाखौ दा बुंथ'नो हाया जोंहा बिया रेखेन होना स्रां खालामदों हाबानि कुन्दलि नायनो हाया हाबा जाखांनायनि उनावसो नोंनि धन दौलो दा माहाजोन जागोन ना गिबियाव फिसाजोसो दं होमबा फिसाजोसो मोनग्रोगोन होमबा नोंनि जागोनाबा रासिया गोराबा बिनिथिं जाहैलायगोन खिन्थु नोंनिया हिनजाव नोंनि रासिया हौवानिख्रुइ गोरासिनब्ला अमायनि नों हिनजावसाखौसो मोनगोन जेबो नङा मानगोनां दिनैनि बे आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि बानजायनायाव जा दिहुननो गोनां दावखा बिदैनि जा अपेनिं सेरेमनि बे सेरेमनिखौ दावखा बिदैखौ बेखेवनो होनना नुजाथिफैनो हानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डिपुटि चेयारमेन मानगोनां सृजन बसुमतारी सार लोगोसे जोंनि महरगिरि गणपति बसुमतारी जायखौ जों बर' सावथुन मुलुगाव देंखो लोदो होननानै मिथियो लोगोसे नुजाथिफैनो हानाय धर्मकान्त ब्रह्म जायखौ जोङो मेन्देला होनना मिथियो मिस्टार लंकेश्वर बसुमतारी मिस्टार प्रदीप बसुमतारी आरो मिस दैमु ब्रह्म आरो जुलि बसुमतारी प्रवीण डाइरेक्टर प्रडिउसार मैथा बर' लोगोसे नैबे सावथुनाव केमेरामेनजों लोगोसे गुबुन गुबुन आयदायाव खामानि मावनो होनना फैनो हानाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन जों गिबियाव आलासिफोरनि सिनायथि बे हाबाफारिखौ जों आवगायग्रोनो नागिरदों दा गिबियाव आं सिनायथि होनो नागिरदों दिनैनि दावखा बिदैखौ बेखेवनो होननानै फैनाय मानगोनां बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डिपुटि चिफ मानगोनां सृजन बसुमतारी बे समाव सारखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे सारखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम बे समाव आं सिनायथि होनो नागिरदों मिसेस गुणवती बसुमतारी जायखौ जोङो बर' सावथुन मुलुगाव
दांखोलोदो होनना सिनायो बे समाव सिनायथि होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों जोंहा बरायनाय जाखाबाय गोजोननाय थाबाय बायदेवनिसिम आरो बे समाव सिनायथि होनो नागिरदों धर्मकान्त ब्रह्म जायखौ बर' सावथुन मुलुगाव मेन्डेला होननानै सिनायो सारखौ बे समाव गावनि सिनायथिखौ थाखाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिमबो आरो सिनायथि होनो नागिरदों लंकेश्वर बसुमतारी बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा महरगिरि लंकेश्वर बसुमतारी सारखौ सिनायथि होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय गोजोन्थों सारनिसिमबो लोगोसे बे समाव आं सिनायथि होनो नागिरदों मिस्टार प्रदीप बसुमतारी बिथांखौबो एसे आवगायबोनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिमबो बे समाव सिनायथि होनो नागिरबावदों मिस दैमु ब्रह्म एसे आवगायबोनो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौबो बरायनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय बिनानावसिम सिनायथि होनायनि थाखाय आरो सिनायथि होनो नागिरबावदों बे समाव जुलि मुसाहारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय गोजोन्थों आरो बे समाव बयनिसायबो दावखा बिदैनि लिरगिरि आरो डाइरेक्सन होग्रा मिस्टार प्रबिन बर' जायखौ जों सावथुन मुलुगाव प्रबिन मैथा होननानै सिनायो गोजोननाय थाबाय सारनिसिमबो मानगोनां दिनैनि दावखा बिदैखौ बेखेवनो होननानै फैनाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डिपुटि चिफजों लोगोसे नुजाथिफैनाय आलासिफोर आरो महरगिरि नोंथांमोन आलासि सिनायथि होनाय हाबाफारिया एसेनोसै आरो लोगोसे जोङो सिनायथि होआबा जोंहा एसे थालांनाय जागोन लखिमपुर जिल्ला इउबिपिअनि भाइस प्रेसिडेन्ट मिस्टार कामेश्वर बसुमतारी जोंजों दं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय जाखांफुनाय बिजनेसमेन जोंनि गगामुगनिफ्राय जोंनि सासे आंगो फंबाय नयन मुसाहारि दं बिथांखौबो आवगायाव फैनानै एसे सिनायथि होनो थाखाय खावलायबाय लोगोसे बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय गोजोन्थों लखिमपुर बियाब बाथौ गौथुमनि सासे जोंहा बोसोनगिरि लोगोसे बगैनदि बियाब गुदि बर' थुनलाइ आफादनि सासे भाइस प्रेसिडेन्ट जों दं सासे सिनियर पार्सन गुनेश्वर बसुमतारी बिथांखौबो एसे आवगायाव फैनानै गावनि सिनायथिखौ थाखाय खावलायबाय लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय गोजोन्थों सिनायथि होनायनि थाखाय सिनायथि होनाय हाबाफारिखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै बे समाव आं बेखेवनाय हाबाफारिखौ बेखिनियाव सिनायथि होनो थाखाय जोंहा सासे मानसि थालांबावदों जायनिखि जों गासैखौबो सिनायथि होबाय बिथाङानो जाहैबाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मिस्टार रुबुं खेरखातारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय बे सम जोंहा सासे मेन एक्टर दंबोयोमोन मोगथां नार्जारि बिथाङा दासिम मोनफैनो हायाखै इयुनाव मोनफैबा बिथांखौबो आर'नाइजों बरायनो हागोन जायखिजाया बिथाङा जोङो फैगासिनो दं होनना खोनादों दा बे समाव जोङो बेखेवनायनि फारसे आवगायनो नागिरदों बे समाव आं बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डिपुटि चेयारमेन मानगोनां श्रीजोन बसुमतारी सार बिथांखौ बेखेवनाय हाबाफारिखौ आवगायलांनो थाखाय खावलायबाय आरो बे समाव बिथांनो नैबे माइकखौ दसे सम आवगायना होनाय जाबाय गोजोन्थों फिथा होनायनि थाखाय बिथाङा आवगायदों बे समाव बिथाङा फिथाखौ हासिगोन गासैबो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायदों
सारनिसिम गोजोननाय थाबाय लोगोसे बे समाव गोजोन बुब्लियाव सारखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय दिनै लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बे बगिनथि ओनसोलनि थौथौवा बर' गामियाव दाउखा बिदै जा बर' सावथुन बे बर' सावथुननि जा अपेनिं सेरिमनि बे बेलायाव लेंहरनानै लाबोजानाय मानगोनां आलासि सृजन सार लोगोसेनो जोंनि बे बगिनथि ओनसोलनिनो जोंनि बर'नि गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि नोंथांमोन बयखौबो खनसे जयै खुलुमबाय लोगोसेनो दाउखा बिदै बे सावथुनाव फावगिरि महरै लेंहरनानै लाबोजानाय मानगोनां आलासि मानगोनां आदा मेन्देला आदा प्रदीप आब' गुणबती आब' लंकेश्वर दैमु जुलि आरो गोबां जोंनि फंबायमोन दङ बिनानावमोन दं जायफोर बिथांमोना बे आर'नाइ फिल्म प्रडाक्शनजोंनो गिबि दिहुनजेननायनिफ्रायनो दासिमबो सोमोन्दो दङ बिथांमोनाबो फाव खालामगोन बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव बावहरबाय आसा फारिदों जोङो बयनिबो अननायाव दिनैनि बे जानाखि अपेनिं सेरिमनि हिसाबै खालामनाय बेखेवजेननाय दाउखा बिदै सावथुन बे दाउखा बिदै सावथुना मोजां जाफुंसारगोन आरो जोङो दिनै खाफाल गोनां जोंनि BKWCनि मानगोनां डिपुटि चिफ सृजन सार बिथांनि आखाइजोंनो जों बेखौबो बेखेवनो मोन्दों आरो बिथां सारनि आखाइया गोदै होननानै जोङो बुंगासिनो दं सानदोंबो मानो होनोबा बिथां सारनि आखाइजों थांनाय बोसोरावबो जोङो फिथा बेखेवदोंमोन फिथा हादोंमोन बिथांनि आखाइजोंनो बेखेवजेनदोंमोन खोब रायजोफोरजों अनसायजादोंबो माने जोङो बे गोजोननायखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया आरो दिनै बिथां सारखौ जोङो आरोबाव बे बेखेवनाय हाबाफोराव मोनबावदों आरोबाव एबारबो दामब्रा बायदि खारबावगोन बायदि मोनदों आं अखा दामब्राफोर बायदि हाबावगोन होननानै सानदों जियानो जा जों बयबो आर्टिस्टफ्रा गोसो होलायनांगोन मोजां सावथुन खालामनो थाखाय आरो बे दाउखा बिदैनि ओंथिखौथ' जों खोनाबानो एसे मिथिखायो दाउखाया मा आरो बिदैया मा खिन्थु बेलेग दाउनि बिदैखौथ' जों जायो दाउखा बिदैखौथ' जों जाया आङो बे टाइटेलखौ माबोरै लानाय जादों जिहेतु आङो सिगां मोनसे ए ग्रेड मोनसे गिदिर साख्रिनि आं मोनसे इन्टारभिउ होदोंमोन बेवहाय आं मोनसे स्क्रिनिं टेस्टखौ आं मोजां पास जादों माने पस्टआ मोननैल'मोन जोङो 700 जन जोङो माने बेवहाय इन्टारभिउ होदोंमोन 700 इन्टारभिउ होनायाव जोङो 70 जनबो जों सेलेक्सन जादों दा 70 जन सेलेक्सनाव 70 जनाव स्क्रिनिं टेस्ट जादों स्क्रिनिं टेस्टआव 7 जन आरो सेलेक्ट जादों बेवहाय आंबो दं आरो 7 जन सेलेक्सनाव बेनिफ्राय पस्टआ मोननैल' उनाव लास्टआव अरेल जाहैबावदों आरो दा स्क्रिनिं टेस्टखौ खालामखांबाय माने पिक्सारखौ देखायो क्रिक देखायगोन बेवहाय मोनसे सिन दंमोन जे सासे हौवासाया सासे हिन्जावसाखौ रेप खालामनाय बायदि आरो माने जबरदस्त खालामनाय बायदि खिन्थु बेखौ जोङो ओरै जानानै पुलिसाव हरजाबाय होनोब्ला जों बेवहाय पास जाया ओरै जानानै पुलिसाव हरजाबाय होननानै स्ट'रि लिरोबा बेवहाय जोङो पास जाया बेखौ स्ट'रिखौबो जोङो 10 मिनिट्सनि गेजेराव लिरनांगौ 10 मिनिट्सनि गेजेरावनो गुथै खालामजोबनांगौ आरो स्ट'रि मोनसे लिरनांगौ दा बेवहाय आङो बैनि माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनफोरखौ आं फल' खालामदों आरो गोबां दाबो गिदिर एन्ट्रेन्स माने इन्टारभिउ होग्राफोरखौ आं फ्राय साजेसन होयो जे स्क्रिनिं टेस्टआव नोंनि सेन्टेन्सआ नेगेटिभब्लाबो बेखौ लास्टआव नों पजिटिभआव देखायनो हानांगोन पजिटिभआव देखायहैनांगोन नों बेखौ नेगेटिभ एंगल लांनानैबाबो पजिटिभआव देखायहैनो हानांगोन ओंखायनो दाउखा बिदैया बेबायदि आं बेनि मोनसे फल' खालामदों टाइटेलखौ जे दाउखा बिदै होनोब्ला जों दाउखा बिदैखौ रावबो बाहाया आरो दाउखा बिदैया गोसोम आरो बे एक्सेप्टेबल नङा दाउखाखौ जोङो लांगोनायाव गाबोबा जों बेखौ गाज्रि होननानै सानो जोंनि खैफोद सुनि होननानै सानो नङा जों सानो जों जेब्लाबो जोङो मोजां बुस्थुखौ लुबैगोन मोजां दाउदैखौ लुबैयो माने मोजां फिथाइखौ जों लुबैयो गाज्रि फिथाइखौ जों मालाबाबो लुबैया ओंखायनो जोङो जेब्लाबो जोंनि थिंकिंआ मा जानांगोन जोङो मोजां फिथाइखौ लुबैनांगोन गाज्रि बिदै मोजां बिदैखौ लुबैनांगोन बिदै माने मा जोंनि फिथाइ नङा होमबा सार बिदै माने जोंनि फिथाइ ओंखायनो जोङो गाज्रिखौ जों जेब्लाबो हास्थायनाङा जों मोजांखौ हास्थायनांगोन जाय मोजां खामानि जाय मोजां एक्टिभिटिस जाय मोजां समाजारि आखल आखुफोरजों जोंनि समाजाव मोनसे मोजां गियान होनो हागोन
बेखौनो लानानै आङो बे दाउखा बिदै सावथुनखौ लिरनाय जादों आरो बे पार्टिकुलारलि आङो सिगाङावबो आगर गैयै आर'नायाबो सोलोंथाइखौ लानानै लिरनायमोन एसे बेबो सोलोंथाइजोंनो सोमोन्दो दं मानो होनोब्ला आङो माने 2010 निफ्राय सिनेमा खालामबोबाय खालामै आङो बिराद इन्टेलेक्सुयेलफोरनिफ्राय आं बिराद साजेसन लायो राइटार्स एकाडेमिनियानो जा साहित्यनियानो जा गोबां डक्टरेटफोरनिफ्राय आरो मोजां जेनेबा PhD हल्डारफोरनिफ्राय गुबुन हारिनिफ्रायबो आङो गोबां साजेसन लायो फ्राय माने जिहेतु आंखौ स्क्रिप्ट लिरो होननानै बिथांमोननिफ्राय आङो माखासे मेसेजफोरखौ आं मोनबाय थायो बिथांमोना बुंबाय दे जे जोङो हानायमानि पजिटिभ सेन्सआव आरो सोलोंथायारि सावथुनफोरखौ जों खालामनो नाजानांगौ बेबायदि हिसाबै आङो माने नैबेखौबो आङो सोलोंथायारि हिसाबै लानाय जादों आरोखि सोलोंथायारि सावथुन जे जोङो बिमा बिफाया सासे फिसाखौ स्कुलाव ड्रेस गानहोनानै जेब्ला हगारहरो बिनि बेग बिनि गाननाय ड्रेसाथ' बिराद खम दाम नंगौना नङा स्कुल ड्रेसा बिराद खम दाम बेसेनखौ रुजुयोब्ला 600-700 जायो बेगाबो बारा दाम नङा खिन्थु सासे फरायसानि सासे गथ'नि स्कुल ड्रेस बिनि बेग बिनि गाननाय जोमनाय बेवहाय बिराद गिदिर बिमा बिफानि मोनसे सिमां थायो दिनै गथ'आ स्कुलाव थांखांनाय लोगो सासे बिमाया हमना ला नोङो ओरैजाय सारायाव ओंख्रि एरनाय बाजिनो सानगोन आंनि फिसाया दिनै स्कुलाव थांदों फरिखा दङ मोजां रिजाल्ट खालामगोन बियो ओरै फरायहैगोन इउनिभार्सिटि फरायहैगोन जोंनि बिमाफ्राथ' बांसिन डक्टरखौ मा लाइन फरायबा बेखौ मिथिया मा लाइन फरायबा डक्टर फरायहैगोन बेफोरबायदि माखासे सिमां थायो बै सिमांफोरखौ रुजुनानै बे सावथुनखौबो दाननाय जादों आसा फारिदों रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन सिनेमाया कमप्लिटलि माने 60% कमेडि आरो 40% ट्रेजेडियाव जों लांदों आरो ओंखायनो आसा फारिदों जिहेतु जोङो देग्लायबो खाफाल गोनां आं दहायनो बुंखाबाय जों सारनि आखाइजों मोनदों आरो आदा मेन्देलामोन दङ आदा प्रदीपमोन दङ आरो गुनुबथि दं साफा खोब मोजां कमेडियानबो आरो ट्रेजेडि मोजां पारफेक्ट एक्टिं खालामग्रा आदामोन दङ बिथांमोननिफ्राय आङो बोसोन लानानै जिहेतु आंनिफ्राय सेनियर बिथांमोननि बोसोनजों लोगोसे आरो बयनिबो थुलुंगानायजों लोगोसे ओरै सारमोननि जोंनि बर'नि बे ओनसोलनि मोनफ्रोमबो आफादनि मावथिफारिया हान्जा बिथांमोननि थुलुंगानाय आरो इन्टेलेक्सुयेलफोरनि थुलुंगानायजों जोंनि बे दाउखा बिदै सावथुना मोजां जाफुंलांगोन आरो रायजो राजाफोरजों अनसायगोन आं बेखौ मिजिंथिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों दिनै नैबे गोथार हाबाफारिखौ बेखेवनो हानाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि मानगोनां डेपुटि चेयारमेन सार बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय लखिमपुर बर' स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि लेङा आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बिबानगिरि बेवहाय बिजनेसमेनबो दं होनना बुंदों फंबायनिसिमबो अननाय आरो मोजां मोननायखौ हामलायबाय लोगोसेनो जोंनि नैबे हाबाफारियावनो बा दाउखा बिदै बे फिल्माव आर्टिस्ट महरै नुजाफैनो हानाय मानगोनां नोंथांमोन आरो लोगोसेनो जायगानि गासै रेंग' दामसा नोंथांमोन दिनैनि नैबे हाबाफारियाव फैनो मोननानै आं गोजोननाय मोनदों दिनै जाय बिथाङा बे फिल्मखौ प्रडिउस खालामगोन प्रडिउसाराबो गोदान नङा आरो जाय बिथाङा स्क्रिप्ट लिरदों डाइरेक्टर बिथाङाबो गोदान नङा बेनिखायनो माबा मोनसे दे बुंबावनांगौ आं बेयाव दं होननानै सानाखै साफ्रोमबो रोंखा राखा बेखायनो मोजां जागोनखौ आसा खालामो आरो जिखिनि रेंगुदामसा बा बेवहाय फावखुंगुरफोर दंफैयो बिथांमोना साफ्रोमबो गोदान नङा गासैबो गोजाम गोजा बेनिखायनो माबा मोनसे बुंबावनांगौ होननानै सानाखै जुदि प्रडिउसारा गोदान मोनब्ला गोबां बाथ्रा बुंनो दङमोन नाथाय बिथाङा रोंखा राखा जाबाय बेखायनो जेबो बुंनांगौ होननानै आं सानाखै जायखिजाया जिखिनि बेवहाय फावखुंगुर दंफैयो जों गासिबो लोगो नांनानै प्रडिउसारनि स्क्रिप्ट राइटारनि जि साननाय जिखिनि थांखि जों बेखौ जयैनो हानायमानि गोसो गोथारै गोसो होनानै जोङो मावफुंनो नाजानांगोन मानो होनबा जों रावबो उन्दै नंलिया साफ्रोमबो मिसर जाबाय बेखायनो गुबुन गासै बाथ्राखौ दोननानै बिथांमोननि थांखिखौ जाफुंनो थाखाय जोङो आगान सुरनांगौ दा आं गोबां बुंनो सानासै साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जय आर'नाइ प्रडाक्सननि
Arnai Production long live. Long live, long live. Arnai Production long live. Long live, long live. Bidai ni. Jai. Thank you.